कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सफैदों। रावबो कमेन्ट खालामा नामा? खेनायमानि फुरलायलांबायलै। कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम। सोर सोर फैदों कमेन्ट खालाम। कमेंट करो भाई लोग कमेंट करो। कौन कौन है? बी बोरो हाय। बी बोरो हाय। Mr. Ramsrang Boro, please pick. लाइक खालाम कमेंट खालाम सोर सोर दङ? मा खबर आदा? दङलै फंबाय बिदिनो गेजेरावनो दङ दसे बेलासे ओरैनो सम मोननायखाय हरलायबाय आरो आंनो। कमेन्ट खालामदो सोर सोर दङ?
थाम्फैयाबो गोदाव सोराव फैबाय थायोलै। लाइक हो कमेंट खालाम। कौन है लाइक करो कमेंट करो और हमारे चैनल को सब्सक्राइब करो। इवनिंग टाइम के लिए थोड़ा सा टाइम मिला था, इसलिए मैं आप लोगों के साथ बात करने के लिए आई हूँ। मुझे हिंदी भी नहीं आती यार। बे बर'आ बबेनिमोनथाय? थांबाय नामा बे बर'? बोरै माथो रावबो कमेन्टआनो खालामला। मा जाखो? ओइ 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 हिरू कहाँ जा रहा है? ओइ नोंखौ मोजां मोनो मोजां खोथा रायज्लायना। कमेन्ट खालामला माथो रावबो। कमेन्ट खालाम यार भाई लोग, कमेंट खालाम। बोरैबासो नुदोंना? नैबेनो मोजां। बे बर' उनाव थाङाखै आरोना। दोङो थेंक इउ आंजों लोगोसे थाबाय थानायनि थाखाय।
कमेन्ट होला नामा रावबो 12 जनल'सो माथो कमेन्ट खालामलै आदा बरिं मोनथारबाय उन्दुनो ओंखारलायबाय आं गोदाव-सोरावसो मोनलाबायबाय सयजनल'सो थांजोब्बाय माथो खारजोबसिगोनसो दा दसे उनाव ना स्टार्टिंआवल'सो फैसै मानसिफोरा लाइक खालाम कमेन्ट खालाम सोर सोर दङ सोर सोर फैदो आंना गुबुनफोरबायदि गोदै जायादे रावफोरा गाज्रि दामोनसै दाथ' जोंनि आसामाव मोनाबाय जानो हागौ न' बेलासे समाव दा बेबायदियावहाय मोनायो आरोना जोंनि आसामाव बेहाय मोनायाखै लोगोफोर बेहाय मोनायाखैनो स्राङानो दङ मोनाबावस्रायाखैसै आरोना बोग्रि बागान सातथायावसो मोनायो नेव लोगोफोर सातथायाव बेलासिनि सातथायावसो मोनायो आरोना कमेन्टखौनो हराखै माथो रावबोआनो सै मा जागोन बिदिबालाय
बारा सम गैला आंनिया आरो दसेल'सै। डिउटि थांनो टाइम जासिगोन ना दसे आं दायो रुमावसो फैथ'दोंमोन। आंना रुमा बे उनथिंगालिनो दं आरोना। रुमावनो हाबफैबाय आरो आङो रुमावनो हाबफैबाय। उन्दुनानैसो थानोसै दा दसे। आबौ लोमजादों नामा? हो? साराय सयथा जाबाय। साराय सयथा जाबाय बाय बाय। नेक्स्ट गाबोन फैफिनगोन बे समावनो। दिनैनि थाखाय बाय बाय थेंक इउ।